सेंग्रायालाय नोंग्रा नोङाब्रा बिलाय सिनायनाय मोनदोंलै र' नामखौ सोंनाय नायनांसिगोन आङो ओइ सेंग्रा र'लाय हा मा जाखो ओइ नोंनि मुङा सुम नङा जानो औ नंगौ मानोमोन नों आंनि जेबखौ माने प्रप'ज बानायहरनायलै होद मा जानला माला बुङोब्रा नोंलाय साला जानला मेनला नों आंखौ सौबाय हाब नों आंखौ फेजेननो हागोन जानो मानो हायाब्रा नोंखौलाय Oh no! जानाय नंला माथो खारनांसिगोन Oh no! बे मा जादोंलै जोंनि बसनि बायदि माथोसो खोनादों माथो नोंगौ खिमालि थौ जोंनि बस माथो मा बस बेलाय बर' फिल्मावसो सोलिबायदि रियेल लाइफ सोलिबाय दं नुवाखै मा बस साला सैमाफोर आंनि जायै एफा बुजायनांगौ नोंसोरखौ मानो नङा जानो नोंगौ हमना लाना फै हमदोलै हमदो Oh no! मा जादों नोंसोरो थब लाना फै Oh no! र' आं बेयावनो जिरायनि लाना थां सिगाङाव बस मा खालामनो बिखौ र' साला सैमा दहाय आंखौ बुनाया बौ गबाव नोंलाय एबार Oh no! साला सैमा नोंसोरो सैमाखौ नोंलाय माखौ नायदो हो सोरलै सोर बुगासिनो दंग्रासोलाय हरलै खाथियाव थांनो बाला Hey! बस माथो बिदासो फैबाय खानांसिगोन माथो हा बिदा फैदो मा खोनाखो खारदो Oh no! फंबाय नोंखौ सोर रेडि खालामनांगौ सोरमोन बिसोरो सिखार सोरमोनलै बिसोरो साला सैमाफोरा हा साला सैमाफोरखौ नेक्स्टआव लोगो मोनबाथाय र' मोसौ बोराय बुनाय बायदि बुना हरगोन नोंसोरखौ साला गिनानै खारखाबायना नोंसोरो दा थ' थांसै फंबाय नोंखौ मेडिकेलावसो लांनांगोन बायदि मोनबाय आं थ' Oh no! सारे संसार का
नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो गोदान गोदान आपडेट मोननो थाखाय बेल घन्टिखौ थुना होबानो जाबाय लोगोसे हेपि निउ इयार